खुलुमबाय मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' नोंथांमोना मोनथिखागौ दिनै 20 सेप्तेम्बर खालार आरो बे 20 सेप्तेम्बर खालाराव आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि मोनसे एग्जाम दंमोन नाथाय बे एग्जामा पस्टपन जाबाय होननानैनो खोनानो मोननाय जादों आरो बे पस्टपन जानाया पेपार लिक आउट जानायनि थाखाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों नाथाय पेपार लिक आउटआ बबेयाव जादों आरो माबोरै जादों आरो बे पस्टपन जानाय खोथाया नंना नंमारा जोङो बेखौ संदाननो थाखाय जोङो मोननै एग्जाम सेन्टारनि सानै एग्जाम होगिरि बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजादों अब्ला फैदो जोङो दानिया नोंथांमोनखौ डाइरेक्ट जोङो लानानै थांदोंनि बै एग्जाम होगिरि बिथांमोन आरो बै बिथांमोननिफ्राय जों मिथिना लानानै आसलते दिनैनि नैबे 20 सेप्तेम्बर खालाराव जिथु जालांनाय जितु आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि एग्जामा पस्टपन रियेलि जामारदोंना जामाराखै आरो लोगोसे पेपारा लिक जाना जायाखै आरो जादोंब्ला माबोरै जादों आरो बबे सेन्टाराव जादों जों बेखौ मिथिना लागोन अब्ला फैदो जोङो दानिया थांदोनि डाइरेक्ट मोननै सेन्टारसिम दिनै 20 सेप्तेम्बर आरो दिनै 20 सेप्तेम्बराव आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि मोनसे एग्जाम दङमोन नाथाय बे एग्जामा पस्टपन जाबाय होननानै जों मिथिनो मोननाय जादों आरो बे मानो जाखो माबोरै जाखो आरो बबेयाव जाखो आरो एग्जामा बेसेबां घन्टा लिरजानायनि उनाव बेयो बेबायदिहाय पस्टपन जादों बेखौ मोनथिनो थाखाय जोंनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअनि लाइनाव दङ सासे बे एग्जामखौ होगिरि बिथाङानो जाबाय मनिल दैमारी आसा मनिल दैमारी बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ नोंथांखौ बरायबाय जों खुलुमबाय आदा आसा जों गिबियावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो नागिरगोन नोंथाङा दिनैनि बे आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि जिथु एग्जामखौ होदोंमोन ने आदसा होदोंमोन आं होदा आसा बबे मोनसे सेन्टाराव होदोंमोन नोंथाङा आङो मुसलपुरनि हाई सेकेन्डारि स्कुलाव होदोंमोन आच्छा एग्जामा मा समनिफ्राय जानाय माबे टाइमनिफ्राय जानाय रिपर्टिं टाइम हिसाबै 10 बाजिनिफ्राय जादोंमोन आच्छा बेनिफ्राय बे कुइसन पेपारा जेन'ब्ला बेसेबां मार्क्सनिमोन मार्क हिसाबैथ' 100 मार्कनिमोन नाथाय आरो टाइमा बेसेबांमोन टाइमा 3 आवार्समोन 3 घन्टामोन आच्छा जोंथ' दा ब्रेकिं निउज हिसाबै जों मिथिनो मोननाय जादों जे बे एग्जामखौ पस्टपन खालामनाय जादों नाथाय मानो पस्टपन खालामनाय जाखो आसलते जों मिथिनो मोननाय बायदिबा 12 बाजिनिफ्राय एग्जामा जाबाय थादोंमोन औ जाबाय थानायावनो 50 मिनिटसो जाबायमोन आच्छा 50 मिनिटसो जानायनि उनाव जोंनो सारमोना मोनसे रिपर्ट होफैबाय बिदिनो माने एसआइ साब इन्सपेक्टरनि कुइसन पेपारा लिक आउट जादों होननानै बुंबाय आच्छा लिक आउट जानायनि उनाव बुंबाय बे एग्जामा जानाय नंला उनाव गोदानै मा जायो बेखौ साननाय जाफिनगोन होननानै बिदि फोरमायदों थामहिनबा पेपारा लिक आउट जानायनि थाखाय माने पस्टपन खालामनाय जादों होननानै बुंदों औ पेपारा लिक आउट जानायनि थाखाय बुंनो हागोन ने बबे जायगायाव बे पेपारा लिक आउट जादों होनना नोंथाङा खोनानो मोनदों आदसा बेखौ दिनैसिम दासिम सारमोननाव सोंनानै मिथिनाय बायदिबाथ' बिसोरबो थि जायगाखौ बुंनो हायाखै आसामनि बबे सेन्टाराव जादोंथाय नाथाय लिक आउट जादों आरो मोनसे अनुमान मोननाय बायदिबा मानसिफ्रा ओरैनो बुंसावसो गारदों ओरै बाक्सायावनो बबेबा ओरै सानजाखै जादों होननानै तामुलपुर साइडखि ना मा बिदि बुंनो खोनानो मोनदों नाथाय बेसे सैथो बेसे मा बेखौ आङो बुंनो हास'नाय नङा आसाब्ला नोंथाङा बुंनो नागिरदों जे माने बबे जायगायाव बे जामारदों माने पेपार लिक आउटआ बबेयाव जामारदों बेखौ दासिमबो माने मोनथिनो मोननाय जायाखै हयथ' गाबोन सबनिया बेखौ मोनथिनो मोनगोन आच्छा साबायखर थाबाय नाथाय नोंथांनियाव जों जोबथा सोंथि सोंनो नागिरदों जे पेपारा बोरै जादोंमोन आच्छा पेपाराथ' एसे मोजाङानो जादोंमोन लिरनो एसे सहसानो जादोंमोन जिखिनि मानसिफ्रा गोबां लिरबायमोन बे एग्जाम लिरगिरिफोरनि जिथु नुजाथिया बोरैमोन नुजाथिफोराथ' जोबोद मोजाङैनो नुजाथिदोंमोन गाहामैनो मानसिफ्रा बेस्थ'यै लिरदोंमोन गोसो होनानै नाथाय एसे हादोंमोनबो अब्ला जोबोद दुखुनि खोथा मानोना बेबायदि पस्टपन जुदि जायोब्ला बा पेपार लिक आउट जायोब्ला सोरनिबा खाफाला बेयाव सोलायलांनोबो हायो सोरबा मोननो गोनाङाबो मोनाबो जाहैनाय उनाव ना नङा होमबा नोंथाङा मा सानो औ नैबे बाथ्राखौ गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो बुंदों बेवहाय एग्जाम लिरगिरिफोरा आं हिसाबैबो बुंगोन माने आसामनि मोनफ्रोमबो एग्जामफोरा माने बेबायदि लिक आउट जाबाय थायो फारसेथिं बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गोजान जायगायावबाबो रिटेन लिरहैदों सोरबा तामुलपुराव सोरबा
गरेस्वराव सोरबा बिदिनो मुसलपुर बिदिनो गोजान गोजान थांलाय फैलाय लिरनायाव नाथाय गोबां रांखावरिनि खहा जादों। फारसेथिं आसाम सरकारखौ गोबां दुखु मोनदों जिखिनि एग्जामिनार जाय फाथिग्रा जाय गेदेर गेदेर अफिसारफोरखौ मोनफ्रोम माबायावबो खस्थ' खालामबाय थायो बिदिनो बेक जाबाय थायो गोबां एग्जामाव बिदि जालांबाय आसामनि एग्जामफोराव। नोंथाङा सरकारखौ मा बेबस्था लानो नोंथाङा खावलायगोन जोबथारनायाव? आं बेखौनो सरकारखौ खावलायगोन दि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों जाय मानसिया पेपारखौ आउट खालामदों बेखौ लिगेल हिसाबै पानिशमेन्ट होनांगौ। फारसेथिं इयुनाव गोबां एग्जामफोर जायोब्लाबो बिनि सायाव जिखिनि दा बिजेपि सरकार सालायबाय थादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोनखौ गोख्रोङै एक्सन लानानै फैबाय थानाय जि एग्जाम जायो बेफोरखौ गोख्रोङै मोजां लिगेल हिसाबै जुदि फाथियो बेखौ आङो बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों आङो गोख्रों रावजों दुखु मोननानै आं बेखिनिखौ फोरमायहरनाय जाबाय। अब्ला जोंबो बेखिनियावनो बुंनो नागिरगोन बड'लेण्ड खौरांनि गासैबो नागिरो बिथांमोननि थाखाय जों बुंनो नागिरगोन जे नोंथां मनिल दैमारि बिथांनि जिथु बुंनाय खोथाया बयनिबो माने खाथियाव मोनहैगोन होनना जों आसा खालामो। अब्ला मनिल दैमारि नोंथांनिफ्राय जों बिदाय लाबाय साबायखर थाबाय नोंथाङा जोंनो बे खौरांखौ हरनायनि थाखाय। खुलुमबाय। नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लायनायनि बड'लेण्ड खौरां गासैबो नागिरो नोंथांमोननि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै उननि रादाबाव लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।